Hello everyone, welcome to my YouTube channel. बोरै दं लोगोफोर? फोथायो मोजाङैनो दङ ना नोंथांमोना? आदा आगैमोन, फंबाय बिनानावमोन, आंबो मोजाङैनो दङ. मोजाङैनो थादो ना? बेसेबांबा गोबावनि उनाव आं दिनै आपेलनि जुस बानायनो नागिरदों. आंना बाबुआ आपेल जुस जानोनो ओमफ्रायो बियो माखौ जिद खालामो आं बेखौनो होखानाङो उपाय नाथिं. ओमफ्राय जाहोनायनि सिगाङावनो आं बेनो मोनसे बुस्थु जानो नागिरदों. नायदो लोगोफोर, नै बियो जाबाय सुइट्स. बेयाव मोननै दङ मिथाइया. ओमफ्रायो आङो बेखौ जाहोग्रोनोसै. बेखौ जाहोखांनायनि उनाव आपेलनि जुस बानायनोसै. ओमफ्राय बेखौ आङो आरामनो बेखौ माइन्ड फ्रि खालामनानै होनोसै. थौदो लोगोफोर. आंना बाबुआ टिभि नायगासिनो दङ. ओमफ्रायो बेखौ आङो सुइट्सखौ हैनोसै. बियो जासिगोन दा. माबायदि कन्डिशनाव दङ थुदो नायहैनोसै बेखौ आरोबाव. दिनै हर जाबाय. ओमफ्राय हरावनो आङो सिबो सुदों मेचिनावहाय. माने दिनै सानसे कारेन्ट गैयामोन ना. ओमफ्राय कारेन्ट गैयैखाय उपाय गैया जाबाय. ओमफ्राय दासो एसे सिगाङाव कारेन्टआ फैदों. ओमफ्राय फैनायखाय आं आरो सि सुनो फुङावनो आं मेचिनाव सोखाबायमोन ना. बावखाय आं दायो सुबाय थादों आरो. हाबायानो हाबासो हर सान बेयाव सि सुबाय थादों आङो. दायो हराव सुवाबाबो उपाय गैला. ओमफ्राय हरावनो सुदों आरोना. हरबाबो सुनांसिगोन. नायदों दा टिभि बेबी हाउ आर यू इट्टा कुंटा बेबी खाबे कुंटा बेबी खाबे ओके खा टिभि खालि टिभि नो जादो ने बाबु. मोजां जदो बा जादो. चामचजों जा, हातजों आखाइजों दांनाङा. माम्मा जाहोगोन र'. मामा जाहोगोनलै. दै बेयाव गस्लायाव गोदैया गोलैजोबगोन. बेयाव गोदैया गोलैजोबगोन र'. इयो सिया साइड खालाम. बिसनायाव मैला खालामनाङा. दिनै सुदों बिसना सादरा. आय जे बेबी अच्छा आनबो तो नतुन आन दिच्छी. नतुन आनबो. ओके नतुन आनबो. आरा आछे तो अनेकगुला आछे. ओके मानबोराबो नोंलाय हायदो. दैनिफ्रायनो बाबुआ बुजिया जादोंमोन दा. ओमफ्रायो गारबाय. गारना होनायखाय आं जाबाय. जानायाव ओमफ्राय बेहा खावलायाव बुगानानै दङ. दा बेखौ आरो बुरखायनांगौ जालायबाय आंहा. नों जागोन ना जाया मानसिया? नोंहा उखैनाय दङ ना गैया मानसिया उदैयाव नोंहा उखैनाय दङ ना गैया? हायदो जल्दि जादो. बाबू जल्दी खाना तो चूहा खावे ले. चूहा खावे जल्दी खा. मामा खावे. यम्मी बाबू. गोथाव मोनदों बियो. बावखायनो जादों. गोथाव नङाबा जाया बियो मालाबाबो. कमप्लेन होयो. गोथाव बाबु गोथाव. पिकुबु बाबु कुथा बेटा. नै ब्लेंकेटआ मैला बारजोबगोन. हायदो दैजों सुजाया बेफोर ब्लेंकेटआ. इसेबां उलु जायो. इसेबां गोरगोर मा दै सुनांगौ. मैला खालामनो नाङा. नै जल्दि जादो. नै चुहा नीचे चुहा देख दी. बु चुहा सानाया जोब्बाय बेहा. बेखौनो आं जादोंमोन दा. ओमफ्राय रागा जोंनानै मोखाङाव बुदों बेहा. यम बाय बोलता है कि बेबी जों सानैजों सोरो सरि बल. जों सानैजों थाबाला ना बेहा नटांकिया जोबा मालाबाबो. चुहा बेबी खावा खा. ने जल्दी खा.
एखाने बे जों सानैजों सोर बिउटिफुल लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो बियो आं बायदि लादों ना बिनि बिफा बायदि लादों सार्कोला माने मोखाङा सायो नोजोर जादों ओइ चुहा खाव ए बेबी के हाँ करते बाबू बोल बेबी का बेबी खा बेबी खा ए बेबी खाबे उठ बाबू बेबायदि गेले जाहोनांगौ लोगोफोर आङो बेनो नङाबा बियो जानो नागिरा एसेबां खस्थ' जाहोनांगौ आं बेखौ Eh, the 1 2 boleh 1 2 3. Ini satu ni seli. Cuhan ni aja. Kokros kah bikin tu? Udah. Ayo, बाबुखौ आङो जाखांहोबाय ओमफ्राय जाखांहोनायनि उनाव आङो रसखौ जाहोआसै मानो होनबा बे गगा मोनदोंना ओमफ्राय गगा मोननाय बेना खमायाखै बेवहाय आङो बेखौ जाहोआसै गारनोसै बेखौ आङो दायो ओमफ्राय गाबोन आंना मैगङा मा मैगं जागोन ओमफ्रायो मैगङाथ' मोननै मोनथाम जाखायो ओमफ्रायो आरो मोनसे मैगं जागोन स्पेशल ओमफ्राय आं दिनैनो सोमनानै दोनखाबाय नायदो लोगोफोर नै बियो राजमा बेखौ होनो राजमा जों बेखौ राजमा होनो नोंथांमोना मा होनो आं मिथिला बेखौ आङो सोमनानै दोनखाबाय गाबोनो आं बेखौ टमेट'जों मोजांनो संगोन ओमफ्रायोहाय आरो आं नै बेयाव मोनसे बुस्थु बेखौ होनो चला माने चाना माने जोंनि बड' भाषायाव साना होनो आरो बुट खिथु गोलाव होननानैबो बुङो नङा होनबा बुट खिथु गोलाव बेखौबो आं एसे सोमबाय बेयो जागोन फुंनि बुट खिथु गोलाव बेखौबो सोमनानै दोनखाबाय आं ओमफ्राय बेयो जागोन आरो सानजौफुनि ओंख्रि आरो ओंख्रिया गुबुन मोनसे थाबावगोन होमबाबो आं बेखौ माने स्पेशली देखायहरबाय लोगोफोर हिन्जावफोरना बिदिनो टेनसन जायो नङा होनबा लोगोफोर गाबोन मा ओंख्रि संनांगौ ओमफ्रायो फुङाव मा संनांगौ सानजौफुआव मा संनांगौ बेफोर जायोना लोगोफोर मा होनो हिन्जावफोरनि बियो आलादा पार्सनेलि टेनसन जायो मा संनांगौ बेफोरो ओमफ्रायो बेवहायनो गासिबो मोनथिया जानो हागौ जायफोरा सेंग्रि बिथांमोना मोनथिया जानो हागौ जायफोरानो हाबा जाबाय बिथांमोना मोनथियो नङा होनबा लोगोफोर दिनै मा संनांगौ दिनै न'खराव मा संनानै जाहोनांगौ मैगं मोनसेल' आबो जाया मोननै मोनथाम संनांगौ माने स्मल फेमिलि बिग फेमिलि माने जइन्ट फेमिलि बेफोरबायदि थायोना नङा होनबा लोगोफोर बेवहायनो संनाय खावनाया डिफारेन्स बाय डिफारेन्स आलाग जायो फेमिलि बाय फेमिलि ओमफ्राय जाय सङो बे संग्रा खर'आव एसे टेनसन थायो आरोना मा संगोन मा सङा बेबायदि आंनाबो बिदिनो एसे टेनसन जायो गाबोन मा संगोन दिनै मा संगोन बिदि गोजांनाया एसे खमायदोंसैना ओमफ्राय बाङाय खमायलांनायखाय माने गस्ला गांसे जोमनानैबाबो माने थानो हायो न' सिङाव ओमफ्राय बाहेराव थांबालाय गोजाङो गुसु मोनो ओमफ्राय न'आव थाबाय थाबा बाथा मोना नोंथांमोननो माया मोजां आंनोथ' बे फेब्रुवारि मासआ गाहाम आरो आंनो थाखायब्ला माने एसि टेसिबो सालायनांगौ जाया ओमफ्रायो गाहाम जायो बांद्राय गरमबो नङा बांद्राय गुसुबो नङा माने नर्मेल वेदार बिरादनो गाहाम मोनो आं बेवहायनो फेब्रुवारि मासखौहाय नायदो हनै जोंहा मा सोलिदों गुसु जादोंना ओमफ्राय बिथिं आं बालकनि खुलि हरबाय नायहरनोसै ओमफ्राय बिथिं माबायदि जादों केकेरे बाबु जाबादि गुसु जादों आओ हाय देथिंहाय जूता कोथाय राखलो जूता गोमादों बेहा एसे उल्था साइडथिं नाहरदो लोगोफोर र'
ओइयो पक'रा दखान दङ लोगोफोरनि जा बादि गोथाव जायो पक'राया नैबेयावहा बेबो कि देखबे ओमफ्राय नैबेयाव जोंहा माबा दङ बाबुनि वार्कार गोजाम आरो मोनसे वार्कार दङ ओमफ्राय बे वार्कारा आरो साइडआव लाखिदों बेयावनो फोरानो जोंना सिफोरखौ माने गोजौआव लांनो माने अखा हानायाव डिस्टार्ब जायोना ओमफ्राय बेयाव फोरानो दैलि फोराना इमारजेन्सियाव फोरानो जोङो मबे दुकानाव दुध लायो मबे दुकानाव जोङो गाइखेर लायो ओइ बाबु गान्दा ओइ बे दुकानाव ओइ बे गोजा देखायनो ओइ गोजा दङना गोजा बक्स बायदि बाक्सु बायदि आइसक्रिम बाक्सु बे दुकानाव जोङो गाइखेर लायो बैयावहाय